खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोथारै बराय हरग्रोनाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। भारतारि रैखाथि बिफान, आसाम राइफल्स मिज'रामनि पुलिसनि जथाय सिग्रोमनायाव थांनाय सानखालि मिज'रामनि नेवा सेक्सन काउन्टाराव सासे सुबुंजों लोगोसे 2.10 कौटि रांनि हेर'इन बोखांनो हादों। 10 लाख राङाव गावनि किडनिखौ फाननो फोसावनाय खौरांआ ससियेल मिडियायाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। उत्तर नलबारि बिजेपि एसटि मर्चानि नेहाथारि नागेश्वरी बसुमतारीआ बिजेपि दोलोआव थानानै गोलाव समनिफ्रायनो गोख्रोंयै खामानि मावबोगासिनो। नाथाय बिजेपि दोलोनि थाखाय खामानि मावबोयै थांना थानायनि थाखाय राहा गोमालांदों, दाहार-दुहारजों नखर गोदोलांदों, गथ' गथायफोरखौ फोरोंनायाव रां-खावरिनि जेंनायाव गोलैदों। नाथाय बिजेपि दोलोआ नायफिनाखै नागेश्वर बसुमतारीखौ। जाउनाव राहा गोथे जानाय नागेश्वर बसुमतारीआ मोनसे किडनि फाननो लाबाय आरो ससियेल मिडिया खौरां बिजोङाव फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों। शिबसागरनि साइ बिकास एकाडेमीआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गावनि फरायसायानो फोरोंगिरिनि जिउखौ फोजोबस्रांदों। फरायसानि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जानाय गोरायुंनि फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़ फारसे लांबाय थानायावनो जोबथा हां बोयो। फरायसानि गाग्लोबनायाव साइ बिकास एकाडेमी गोरायुंनि मुंखौ राजेश बाबू होनना मिथिनाय जादों। बे जाथाया ओनसोलनाङैनो गिख्रंथाव सोमजिहोदों। बिटिसिनि सोरखारि हायाव गोबाव सम थानाय सुबुंफोरनो बिटिसि सोरखारा हानि पाट्टा होनाय थिरांथा लादों। बेनि गेजेरजों हा गैजायै सुबुंफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो थांखि लादों। मैया खौरां मेलनि गेजेरजों इएम रनजित बसुमतारीआ बिनि सोमोन्दै फोरमायदों। खौरां मेलनि गेजेरजों बिटिसिनि गामि आरो सोहोर ओनसोलनि सोरखारि हायाव थानायफोरनो होनो थिरांथा लादों। आगोलनि सरकारनि समाव थि खालामनाय बेसेनथि 100 नङाब्ला 75% बेसेन जानायनि थाखायनो गोबाङानो नियादि खालामना लानो हायाखै बुंनानै होयो। दानि सरकारनि समाव 1 बिगा हायाव थादोंब्ला 1000 रां आरो 1 बिगानि बारा हायाव थादोंब्ला बिगाफ्रामावबो 1100 रां होना हानि जेंनाखौ सुस्रांनो हागोन होनना बुंदों इएम रनजित बिथाङा। सोहोर ओनसोलनि जेनेरेल थाखोनि थि खालामनाय 15% रां आरो एसटि एससि लोगोसे फिसाय थैजानाय, देहायारि जेंना बायदि सुबुंफोरनि थाखाय 13.3% रांनि थि खालामनाय जादों होनना मिथिनाय जादों। सासे बर' आइजोखौ खास्रि-बिस्रि बुथारदो। सनितपुर जिल्लानि सिंनि 6 नं बरकटाजुलियाव जादों। बे जाथाया फोथाराव खामानि मावनाय शंकर बसुमतारीनि लावदां बसुमतारी सोरबा सिनाय मोनै दुथाङा खास्रि-बिस्रि बुथारलांदों। दायनिगिरिखौ दासिम हमनो हानाय जाथ'वाखै। पुलिसफोरा जाथाय जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायबाय। बिथांमोना नायबिजिरना बुथारदों होननानो सन्देह खालामदों। बेयाव सेखा गंसेबो मोननाय जादों। सानै गथ'नि बिमाखौ गावनि उन्दुनाय खथायाव गोदोनायाव गाज्रि गाग्लोबना बुथारना गालांदों होनना मिथिनाय जादों। बिखौ सोर खालामदों दासिम मिथिनाय जाथ'वाखै। दासिमनि भिडिअ'आ बेसांखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला मोनसे लाइक आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। फुंनि समाव सानफ्रोमबो बेबायदिनो निउस मोनबाय थानो हागोन।